खुलुमबाय गिबियावनो बेलासिनि गिबियावनो फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट चेनेलनिफ्राय जासि हरग्रोनाय जाबाय। आं रादाबखौ फरायदों मावजि बुन्दा बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबाव दङ बरिया ताजा किडनि मावग्लुंनाय खबर। फैदो बिदिब्ला गुबै रादाबसिम मानबाय लांदिनि। मैया गुवाहाटीनि ब्रह्मपुत्र दालांनि गाहायाव पान दखान होनो मोनैनि लावदुम होननाय सासे सुबुङा सुइसाइड खालामो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा मुसुलपुर हालामनि जलायफारा गामिनि होनना सिनायथिदों। सुलुंसि मिथिहोनाय बादिब्ला बिथाङा बिमा बिफानाव हिनजाव बिना मोनैनिबो टेनसन जाखादोंमोन होनना फोरमायो। मैया अदालगुरिनि गंसे फरायसालिनि गार्लस हस्टेलाव माखासे सिख्लाफोरनि आन्डारपेन फोरना दोननायखौ सोरबा सिनाय मोनै सिखावा खावना लांजोबो होनना जोंनि सुलुंसि मिथिहोयो। जुदि आन्डारपेनखौ थाबैनो मोनाब्ला सिख्लाफोरा नेकेडेब्लाबो राजा लामायाव गोख्रोङै सोमावसारगोन होनना बुंथियो। दहाय फुंनि 8 रिंगायाव आमेरिकानि निउयर्कआव गान्दौलाजों आरो एर'प्लेनजों सौग्रावलायनानै 7 सुबुंनि जिउ खहा जायो। बावैसो सिगां भारतनि गाहाय मन्थ्रिया बुंथिनाय बादिब्ला आधार कार्डखौ बेंकआव लिंक खालामनाय बादि गावबा गावनि हिनजाव एबा गोसो थोनायखौबो आधार कार्डजों लिंक खालामना लानो थाखाय खावलायो। मानोना गोबां हौवाफोरानो हिनजाव थाखानानैब्लाबो 2-3 लानायनि थाखाय माखासे बालदा हौवा आरो गोसो थोनाय गैजायिफोरा बाहागो गोमाजानांदों होनना दुखु फोरमायदों। मैया क'क्राझारनि गोबोरखि फारायाव सासे सेंग्राया गाव 9 बोसोर मोजां मोनखुमाना थानाय सिख्लाखौ बिबार मोनैनि थास' बिबारजोंनो प्रप'ज खालामदोंमोन। नाथाय सिख्लाया गनायना लायाखैमोन आरो बे सेंग्राखौ सेन्देलनि दागो होसे होना गस्ला लंपेन्ट खुना न'आव थिनहरफिनदोंमोन। बेनिनो फिनजाथाय महरै सेंग्राया खाथिनि पुलिस थानायाव गसर होयो। मैयासो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि बिथां शर्माया खिनायावनो खिलामा गनाया हामबाय होनना जोंनि सुलुंसिम मिथिहोयो। गोबां जुब अखा हानायनि जाउनाव बिजनीआव दैबाना जानायाव मैया बिटिसिनि एक्स चिफ महिलारि बिथाङा नायदिंफैयो। हा खुख्लानाय आरो दै लोमजानाय सुबुंफोरनि थाखाय बिथाङा अननानै कम्बल गांसेसो रानना होलाङो। मैया गुवाहाटीआव सासे सिख्लानि कर'ना पजिटिभ मोननायनि ट्रेभेल हिस्टरि थामहिनबा बिथाङा सोरजों आरो बबेयाव बेरायहैदोंमोन बेखौ नायबिजिरनायाव 100 जन बयफ्रेन्डफोरजों थाफानाय रिपर्ट मोनो। मिथिनाय जायोदि 100 जन बयफ्रेन्डखौ कर'ना टेस्ट एबा कभिड-19 टेस्ट खालामनो दा नागिरगासिनो दं। जों बयबो मिथिगौ न'नि दाउ गोसोमानो जा गुफुरानो जा गासिबो दाउआनो गुफुर बिदै दैयो। नाथाय सोमोनांथाव जाथाया मैया गहपुराव जानानै थाङो। गहपुरनि गंसे न'खराव दाउ बिमाया गोसोम दाउ बिदैफोर दैयो। बेनिनो गेजेराव दैसेया सनानि होनना फोरमायहरो। बेबादि सोमोनांथाव जाथायखौ आनजाद नायनो थाखाय दा गुवाहाटीनि गंसे मेडिकेलाव दाउखौ अपारेसन खालामगासिनो दं। रादाबा ससे दंबावोमोन, खिनो ओंखारनायनि थाखाय दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। र' बावदोंसो। नोंसोर भिडिअखौ मा नायनाल' थाङोब्रा? मोजां मोनदोंबा साबस्क्राइबबो खालामलांनांगौब्रा दै। मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामलां आरो मोजां मोनाखैब्ला डिसलाइक खालामलां। खोथा गैया, आं फैबाय थागोन मोजां टपिक लानानै। जालालै खिनो ओंखारनायसो जाथारला र' खरा।